सालबारियाव भिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरिनि सायाव गाग्लोबनाय जाथाय। 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय घरामारा रुपहि भिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा घरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अकसय बसुमतारीखौ गाग्लोबदों। समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय घरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अकसय बसुमतारीखौ बोख्लायनांगौनि दाबि दिखांदोंमोन। बेखौ लानानै दिनै दावराव दावसि सोमजियो। बेनि उनाव घरामारा भिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारी आरो मेम्बार निकुन्जु रामसियारी, प्रणब मुसाहारी, राम साथारी प्राइमारिनि जिल्ला मावख' नेहाथारी रातुल रामसियारी, राम साथारी प्राइमारिनि दुखा बसुमतारी बिथांमोना जथायै लोगो नांनानै घरामारा रुपहि प्राइमारिनि आफादगिरि अकसय बसुमतारीखौ गाग्लोबदों। हाबा मावनायनि सायाव जेबो राहा लामा लाया नामा? थारैनो इउपिपिएल दोलोआव बेफोरबायदि जाथाय एबा समाजारि बेरेखा हाबा मावनाय जाथाया जाफ्लेगासिनो दं। बेनि सायाव बिटिआर सरकार एबा प्रमद बर' सरकारा मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। जाथाया माने मैयायो दिनैनि तारिखाव माने मिटिं जागोन होननानै मोनसे लाइजाम मोनदों। ओमफ्राय बे लाइजामखौ आरोखि जोंनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जोंना बिखन सार बिथाङा बे मिटिंखौ पस्टपन खालामदों। आरो बै जिथु जों फार्स्ट लाइजाम जिथु मोननाय बे लाइजामाव बे मेलनि बागै जेबो एजेन्डाबो गैया। मा बिखयाव रायलायगोन बेनि खुनु एजेन्डा गैया आरोखि। दा जोङो बेवहाय आङो सुरेश बिथाङा सुरेश सरकार बिथाङा जोंनि डिस्ट्रिक्टनिनो नेहाथारि। दा बिथांखौ जों सोंनो थांदोंमोन। आंजों दंफायोमोन जोंहा मन' फंबाय सालबारिनि बिथाङा आरो लोगोसे गोबां प्राइमारिफोर आंजों लोगोआव दंमोन। बेखौ सोंनो थांनायाव सोंबायबो दान्थे बिदान्थे एसे जाबाय। दोलोनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानाया गिदिर खोथा नङा। बिथांमोना माने सावरायखादो जानो हागौ जोंनिनो घरामारा प्राइमारि माने भिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे मेम्बारफ्रा दा बै समाव आरो लोगोसे बे रामसाथारि प्राइमारिनिबो सासे दङ बिथाङाबो भिसिडिसिनिनो आरो लोगोसे लेस्रानि दं सासे। बिथांमोना आंखौ थोंजोङै फैनानै एटाक खालामो आरो नै आंनाव आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों बिथांमोना। गोरनायावबो आंनाव नांदों, नै बेयावबो नांदों। दा दोलोखौ स्ट्रं खालामनायनि थांखि हिसाबै नै दा जोंनिया जिथु संबिधान हिसाबै खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया खावलायबोबाय थादों। दा बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै आरो गोबां जोङो सोरबा एमएलए टिमानो जा सोरबा इनचार्जआनो जा जों गोबां होबाय आरो जोङो समनाथ नार्जारी सार बिथांखौबो जों गोबां प्राइमारिफोरनि माखासे उसुबिदाफोरखौ होबाय। रायजोफोरा मा अभियोग होयो होआ जोंनि गेजेराव मिला प्रिति माखासेफोर गैया आरो लोगोसे जोंनि एक्स वर्कार बिथांमोनखौ रावबो अनार होआ। दा जों बिथांमोनखौ लाखिनानै पार्टिखौ बोरै स्ट्रं खालामनो बिनि सायाव जों माखासे साननानै नै दिनैनि बे मिटिंखौ सारा जिहेथु पस्टपन जादों होनना बुंबाय नालाय दा जोंबो बे मिटिंखौ पस्टपन जाजानो लुबैदोंमोन। आरो दिनै जे डिक्लार होलांबाय इनचार्ज जोंना समनाथ नार्जारी बिथांजों लोगोसे माधब सेट्रि सार बिथांमोना जिथु डिक्लार होबाय बे डिक्लार होनायनि सायाव मोनफ्रोमबो प्राइमारिया गोजोननाय गैया आरो जों गोजोननाय माने गैखाथारा आरोखि। मानो होनना बुङोबा दिनैनि तारिखाव डिक्लार होनायनि सिगांनो जुदि प्राइमारिनि आफादगिरिखौनो जुदि बुनो हायोबा सालबारि समस्तिनि सिङाव मोनफ्रोमबो प्राइमारिनि लिडारफ्रानो फैबाय थानाय समाव बुजानो थांबाय दङ। दा बिथांमोना मावा नङा मावखागोन आरो जों बिथांखौ खुनु पयथे जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया जों मानिनानै लाया। दा आङो दिनै मिडियानि गेजेरजों बेखिनिखौ बुंबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना आंखौ एटाक खालामदों बिना दगाव जे साधारन दलावथ' दान्थे बिदान्थेया जायो जाया नङा खिन्थु आंखौ एटाक खालामनायनि दायाव आङो आयेननि राहा लागोन। नै दा अलरेडि आं थाना थांगोन थांनानै आङो जाय बेलागा आंखौ एटाक खालामदों आङो
अलरेडि आङो नुखाजोबदों निजिनो आरो नुग्राबो दं जोंनि प्राइमारिनि माखासे दैदेनगिरि बिथांफोराबो नुदों नालाय दा आं बिथांमोनखौ आयेननि राहा लागोन आरोखि। प्रेसिडेन्ट महरै सोरखौ होखो ओरैनो? प्रेसिडेन्ट महरै सोरबा माबानि कलबारिनि बिथाङा डिस्ट्रिक्टआव बिबान दं होनना खोनादों। दा बिथांमोननिया माने प्राइमारिनो खुनु जनाया मिन्थिया रायलायनायबो गैया मानायबो गैया माने संबिधान होननायानो सालबारियाव गैखाया आरोखि। जोङो नङा बाथ्राया बिदि नङा ओरै रायलायनो थाङोबा नै बेखिनि खोथाखौ बुंनो थांनायावनो दिनै आंनिया नैबेखिनि घटनाया जानानै थांबाय आरोखि। जोंथ' खनिनखौ जों मालाबाबो गनायनो हाया बिदि आरोखि। जों माने जोङो गनायनानै लाखाया आरोखि। जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि जों गनायनानै लानो हाया आरो गनाया आरो नैबे बुस्थुआ जोङो दिनै डिक्लेयार होनायनि आवगाय आङो घरामारा प्राइमारिनि आफादगिरि जानानै आं बुंदोंमोन जे सारमोना मोनफ्रोमबो प्राइमारिनाव सोंना नायनो हायो गोजोननाय दंना गैया। दा माधब सिटि साराबो बेखौ खोनासङाखिसै बरन्स आंखौ जिराय माबा माबि बहुद खोथा बुंनानै डमिनेट खालामनाय रखम जादों आरोखि। खिन्थु जों सनमानखौ होयो नोंगौ होआ नङा जों होदो खिन्थु होयै दिनै मेंनाय रखम अबस्थायाव जों फैबाय आरोखि। दा बिदिनो दा जोंना चक्र साराबो मोनसे गावनि समाजारि बेरेखा मावनाय हाबाजों लोब्बा थानानै बिथांखौ खुनु माने संबिधान मथे बिथांखौ एक्सपेल खालामनाय जायाखै। दा संबिधान मथेबाथाय बिथांखौ एक्सपेल खालामना दोननांगौमोन मास मोनसे हयथ' मास मोननै मोनथाम बिदि संबिधानाव दङ। दा बिदि खालामनानै माबा भिसिडिसियाव सासे चेयारमेना जोंनिया भाइरेल जादों। दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव बिथांखौ भिसिडिसिनिफ्राय दाननांगौ होननानै। दा जोंनिनो सालबारि ब्लकनि रुपा मिटिंखौ माने ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा लेंनो होबाबो लेङा जाहैबाय। दा मानि कारनाव लेङा मा जाहोनाव लेङा दा बेखौ जोङो सोंबाबो जोङो मोजां रिजाल्टखौ मोना। दा संबिधान मथेथ' जों रिजाल्टखौ मोननांगौमोन दा मोनाखै। दा बेनिखायनो संबिधान बायदियै जा थार बिजिरनायखौ बिथांनि सायाव एक्सनखौ जों लुबैदों। आरो आंनि प्राइमारिनि गासै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों। आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों। दा बिथांमोना माने डिस्ट्रिक्टनि आफादगिरिनि खोन्थाखौबो माने सेन्ट्रेलावबो मानिनाय जायाखै। दा बिदि रखम माखासे सोलिबाय थादों आरोखि। दा माखासे बेबायदि बेजे सोलिबाय थायोबा जोंनि गेजेराव इउनिटिया बोरै फैगोन। दा दिनै जाथाया जालांबाय आंखौ जे एटेक खालामदोंबा बेयावथ' इउनिटिनिथ' खोन्था फैला। दा जियानो जा आंथ' लिगेलावसो बुंदों खोथाखौ। दा लिगेलाव बुंदों नालाय दा जुदि इनो जुदि गाज्रि जादोंबा दा फैबाय थानाय समाव दा बेसेबां गाज्रि जागोन। आं ओंखायनो घरामारा प्राइमारिनि आन्दाराव जोंनि जिथु इउपिपिएल सापर्टार बिथांमोनखौबो आं खावलायगोन। आरो लोगोसे अन्य सालबारि समस्तिनि आन्दाराव थानाय प्राइमारिनि जा इउपिपिएल सापर्टार बा जोंनि जायफोरा वर्कार दा बिथांमोनखौ माखासे डमिनेट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ अनारबो होआ बिथांमोनखौ सनमान खालामा जोङो गोबां दुखु मोननानै थायो। दा खाथियाव फैगौ इलेक्सन माखासे सिन्था जोंहा दङ। दा जों बोरै थिग खालामनो हानो बिनि सायाव जों सावरायलायबाय थादोंमोन। सावरायलायनाया जाबाय थायो जोंनिया प्राइमारिनियाव। आरो जोङो दिनै माधब सेट्रिया होनदों माबा मोनसे जुदि मानिलायनाय जुदि गैयाबा सालबारियाव रिजलिउसन हो प्राइमारिफ्रा बेखौ बुंदों। दा जोङो गाबोन बे रिजलिउसनखौ लागोन प्राइमारिफोरा लागोन लानायनि उनावहाय बे रिजलिउसनखौ जों फथायगोन। दा बिनि इमिडियेटलि आरोखि सप्तानैनि गेजेराव बिनि रिजाल्टखौ जोंनो नांगौ आरोखि मोनफ्रोमबो प्राइमारिनो। आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय। दा जोङो प्राइमारि कमिटिनिफ्राय बिथांखौ जितु संबिधान बायदियै बिथांखौ प्राइमारि कमिटियाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दङ। दा बिथांखौ समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय जोङो बिथांखौ प्राइमारि कमिटिनिफ्राय 3 बोसोर जों एक्सपेल खालामनाय जादों। आरो लोगोसे बिथांखौ जोङो प्राइमारि कमिटिया बिथांखौ माबानिफ्राय चेयारमेन बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बेखौथ' प्राइमारियाबो लुबैदों आरो रायजो राजाफ्राबो लुबैदों। बेनिखायनो बिथांखौ 100% माने प्राइमारिफोरा बिथांखौ बोख्लायनांगौ होननानै दं आरोखि। सेन्ट्रेला बेनि सायाव जेबो एक्सन लायाखै मा फोरमायो? दा सेन्ट्रेलजों आं रायलायनाय बेखौ जायाखै। डिस्ट्रिक्टजों आङो सावरायदों। खिन्थु दा डिस्ट्रिक्टआ जुदि डिस्ट्रिक्टजों रायलायनायाव आफादगिरिया बुंदों आरोखि दा
ब्लकखौ रायलायनानै मिटिं लेंनो होबाथाय जा माबाया सेक्रेटारिया एआ बिथाङा मिटिंखौनो लेङाबा दा बिनि सायाव जेबो राहा लानाय जायाखै आरोखि खिन्थु दिनै प्राइमारियासो मिथिगौ ग्रुप लेभेलाव माबायदि खामानि मावनांगौ ओरैबायदि अबस्था जादों जोङो बबेबा गामियावबो थांनो हाया सोंथियानो सोंथि बिदि आरोखि सोंथियानो सोंथि इबो मोजां बुङा बैबो माने ओरैबायदि बुङो लेथ्रा रावजों सोंखारियो दा बेनिफ्राय जोङो बोरै मुक्त मोननो बेखायनो जोङो बे राहाखौ लादोंमोन दा बेनि सायाव जेबो सावरायाखै आरोखि दा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आङो घरामारा प्राइमारिनि आफादगिरि बे जोंनि चेयारमेन घरामारा भिसिडिसिनि चेयारमेन दा बिथांखौ दलियनि संबिधान बायदियै दा बिथांखौ बोख्लायनायनि हाबा मावनांगौ हिसाबै आं संबिधान हिसाबै मावनायखायनो चेयारमेन बिथांजों लोगोसे बिथांनि सानैसो मेम्बारफ्रा आंखौ टारगेट खालामनानै आरो बिथांमोना आंखौ दिनै एटेक खालामदों आंनाव आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों बिथांमोना गोरनायावबो आंनाव नांदों नै बेयावबो नांदों दा दोलोखौ स्ट्रं खालामनायनि थांखि हिसाबै नै दा जोंनिया जिथु संबिधान हिसाबै खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया खावलायबोबाय थादों दा बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै भिसिडिसियाव सासे चेयारमेना जोंनिया भाइरेल जादों दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लकआव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव बिथांखौ भिसिडिसिनिफ्राय दाननांगौ होननानै दा जोंनिनो सालबारि ब्लकनि रुपआ मिटिंखौ माने ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा लेंनो होबाबो लेङा जाहैबाय दा मानि कारनाव लेङा मा जाहोनाव लेङा दा बेखौ जोङो सोंबाबो जोङो मोजां रिजाल्टखौ मोना प्राइमारिनि गासै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों दा बिथांमोना माने डिस्ट्रिक्टनि आफादगिरिनि खोन्थाखौबो माने सेन्ट्रेलावबो मानिनाय जायाखै दा बिदि रोखोम माखासे सोलिबाय थादों आरोखि नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827